जिहेतु दिनै नुखाबाय जोंनि गेजेराव गोबां माने मेडेलिस्ट प्लेयारफोर फैदों सोरबा काबादि सोरबा ख'ख' बिथांमोना जोंजों कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन आरो गोबां अलिम्पिकनिबो माखासे मेम्बारफोर फैनो दङमोन बिथांमोना माखासे उसुबिदानि थाखाय फैथ'नो हायाखिसै गोदो गुबुन गुबुन जायगाफ्राव इभेन्ट जाबाय थादों होननाय खोनादों थ' दिनै बिथांमोना नायनानै जों जिहेतु मोनसे सिन्था खालामबाय थादों जे दिनै सकबलखौ क'क्राझारल' नङा अकल जोंनि बिटिआर बड'लेण्डआवल' नङा जिहेतु जों बेखौ सारा आसामावनो बोरै जोङो गोसार होनानै जों बे गेमखौ बयनिबो नोजोराव जाहाथे मोजां मोनसे इभेन्ट खालामनो हायो बे उद्देश्यआ जोंहा दंखायोमोन आरो बिनिखायनो बिथांमोनखौ जों लिंहरदों आरो बिथांमोनखौ जोङो बिथांमोना खोब मोजां मोनदों आरो बिथांमोना फैनानै निस्सय बिथांमोनाबो जोंखौ हेफाजाब खालामनायनि खोथा बुंदों आरो बिथांमोना मोनफ्रोमबो आसामाव जिहेतु जोंखौ दा डेम' बिथांमोना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जि जायगाफ्राव जों डिस्ट्रिक्ट बानायाखै दाबो एप्लिकेसन हराखै बे जायगाफ्राव बिथांमोना जोंखौ सहाय खालामनायनि खोथा आरो बेहाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव एप्लिकेसन खालामगोन आरो थाबैनो जोङो आसामाव जिहेतु जोंहा दासिम आसामाव 10थाल' जोङो डिस्ट्रिक्ट दङ दा 10था डिस्ट्रिक्टनि जोङो जायगायाव दा बारायनो नागिरबाय जिहेतु जों सानदों हानायमानि अल आसामाव जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दं बे डिस्ट्रिक्टआवनो जों बे गेमखौ हरनो नागिरदों आरो डिस्ट्रिक्टआ जोंना कमप्लिट जाजोबखांनायनि उनावनो जों मोनसे अल आसामाव जों सबसे टप मोनसे गेम जोङो टुर्नामेन्ट फाथिनो थांगासिनो दं आरो बेजों लोगोसे जोङो बे गेम जोबनायनि लगावनो जोङो नर्थ इस्टनि जिखिनि मोनसे जोङो माने माबा दङ माने फेडारेसन दानांगौ बेखौबो जोङो दानानै होसिगोन मानोना जोंना इण्डियाआव दा मोनफ्रोमबो जन हिसाबै बेबायदि गेम जागासिनो जोंहाबो नर्थ इस्टआव जोंहा गासै 8था स्टेट दङ दा बे 8था स्टेटआवबो जोंहा मोनसे टुर्नामेन्ट फाथिनांगौ बिनि दायथ'आबो जिहेतु आंनाव दं हिसाबै जोङो मोनफ्रोमबो जोङो LINFP आव जों थाबैनो मिटिं लानानै जोङो मोनफ्रोमबो स्टेटनिफ्राय जोङो साबा रिप्रेजेन्टेटिभ लिंहरनानै बिथांमोननि जोङो स्टेट बडिखौ जों दानानै हरनो नागिरदों आरो बडिया दाखांनाय लोगो लोगोनो बिथांमोननोबो जों जेनेरेलि मोनसे डेम' देखायनानै थाबैनो आरो बिनि उनाव जों नर्थ इस्ट जोङो मोनसे टुर्नामेन्ट जों फाथिनोबो थांगासिनो दङ दा ओंखायनो आं सानदों जोङो सकबलखौ आरो जोङो एसे मोजाङाव लाबोफिननो नागिरबाय आरो सकबलखौ जोङो सारा आसामजोंल' नङा जोङो नर्थ इस्टआव बेखौ जोङो मोनफ्रोमबो पर्जानि गेजेराव जोंनिफ्राय जेसेबां हायो जोङो गोख्रों टिम बानायदों आरो बिथांमोना मा होनदों प्रयटेक माने दिनावनो मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो स्टेटआव थांनानै बिथांमोना फोरोंहैनो थाखाय रेडि जानानै दङ दा ओंखायनो जोङो प्रथम दिनै नैबे दलजरा गामिनि मोनसे मा होनो माइ फोथाराव जोङो फिसाब्लाबो दिनै मोनसे जों डेम' लादों आरो बे डेम'नि गेजेरजोंनो जोङो दिनैनिफ्राय मोनसे जागरन जाफिनबाय सकबला जे मोनसे जागरन जाफिनबाय बेखौ दिनै मोनसे फोरमान होबाय आरो बिनि उनावनो जों कन्टिनिउसलि जोङो सकबलखौ जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो जायगाफ्राव जोङो गेलेहोनायनि मोनसे पलिसिखौ जों लाबाय थादों आरो थाबैनो जोङो मोजां मोनसे जोङो अल आसाम माने गेजेराव जों मोनसे कचिंबो जोङो लानो नागिरदों आरो कचिंनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टखौ जोङो थाबैनो माने बडि दाफुंनानै होनो थाखाय जोङो माखासे हाबाफारि लादों अल इण्डिया हिसाबै दा आसामनि सकबल टीमा मा पजिसनाव दं दिनै अल इण्डिया बेसिसाव जोङो साब जुनियराव जों सबसे टप नाम्बार 1आव दङ आरो जोङो चेम्पियननि खेथ्रआव जोङो माने सिनियरनि खेथ्रआव जाहैबाय जोंहा अमेना सबसे टपआव दङ बिनिफ्राय जोंहा मेन्सआ जोङो हौवासाफ्रा जोङो सेकेन्ड पजिसनावसो दङ दासिमबो जोङो फार्स्ट पजिसन लानो हायाखै जिहेतु दासिमबो जोङो आसामा चेम्पियन जानो हायाखै मानोना पान्जाबा बिराद स्ट्रं जोङो सानदों एबार नेक्स्टआव जोङो मोनफ्रोमबो आसामनिफ्राय जुदि मोजां टेलेन्ट प्लेयारफोर मोनोब्ला जों फैगोन समाव पान्जाबखौ फेजेननानै जों सबसे टप जोंना जास्ट हौवासाफोरल'सै जों फेजेननो गथे जोङो दिनै मोनफ्रोमबो इभेन्टआवनो जों साब जुनियरानो जा अमेन चेम्पियनानो जा सिनियर जों मोनफ्रोमबो बिथिङाव जों चेम्पियन खालामनो हायो नाथाय जोङो हौवाफोरखौ मारै चेम्पियनशिप खालामनो हागोन हौवाफोरखौ जों सबसे दिनै इण्डियानि गेजेराव सबसे टप जोङो आसाम हिसाबै जोङो खालामनो हागोन बिनि थाखायबो जोङो जुजिबाय थादों जायफोरा सकबल गेलेनो गोसो बिथांमोनहा माबायदि जगाजगनि थाखाय गेजेरजों नोंथांमोनजों जगाजग खालामो बिथांमोना सकबल गेलेनोबा जोंनि माखासे बे टेकनिकेल पार्टफोर दङ बिथांमोना जोंखौ खबर खालामनो हागोन आरो बिथांमोना फैयोब्ला जों बिथांमोनखौ फ्रि कचिं होनाय जागोन जों बिथांमोननिफ्राय थाइसेबो फैसाबो जोंनो नाङा बिथाङा जुदि जोंनि सकबलखौ जुदि सोलोंनो इस्सा दङब्ला उत्सुक दङब्ला आरो बबेबा स्कुलफोरा जुदि सकबलखौ जुदि बेबायदि माने लांहोनानै फरायसाफोरखौ गेलेहोनो सानदोंब्ला जोंनिफ्राय टिम थांनो थाखाय रेडि आरो जोंनो जास्ट बिथांमोना जानाय आरो थांनाय फैनायनिखौल' जोंनो होनांगौ जोंनो एक्सट्रा फैसा नाङा
बिथांमोननो जोंनो गारि भारानि बेबस्थाखौ खालामना हरनांगौ आरो जोङो जेसेबां दिन बेहाय फोरोंनांगौ सप्तासे 10 दिन जों फोरोंनानै होबोगोन आरो बिनि थाखायबो बिथांमोना जोंखौ कन्टेक्ट खालामबानो जागोन बेनिखायनो नोंथांमोननि बे मिडियानि माध्यमजों जायफ्रा दिनै सकबलखौ डिस्ट्रिक्ट हिसाबै एप्लिकेसन लानो गोसो दङ बिथांमोना इमिडियेटलि आंखौ कन्टेक्ट खालाय आरो बिथांमोननो जोङो मा होनदों कमिटिजों मोनसे फर्म खालामनानै होगोन दाना होगोन आरो बेनि गेजेरजों बिथांमोननो जों माबायदि प्लेयार प्रडाक्सन खालामनांगौ बिनि सायावबो जों बिथांमोनखौ फोरोंनाय जागोन आरो नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक एस'स कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा एस'स कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो एस'स कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो